बे समाव आङो जुमदार रादाब बनसायगिरि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे हाबाफारि दिन्थिनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय दावागुरि इउनिट बर' फरायसा आफाद लोगोसे संकस गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनैहाय बर' मिडियामनि थाखाय बर' बिजोंनि मोनसे एवारनेस प्रग्राम जे हाबाफारि खुंफुंदों। दा बे हाबाफारि खुंफुंनायनि सोमोन्दै जोङो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सहेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनिफ्रायबो माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि खाम्फा बिथांनिफ्राय जोङो जे दिनैनि बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बेनि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों बेखिनि बाथ्राखौ जों मिथिनानै लानो थाखाय आवगायदों। दिनै जे संकस गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गलादाङि जे इउनिट एबसुनि बानजायनायावहाय जे मोनसे फरायसाफोर बर' मिडियामनि मोनसे सोलोंथायारि मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों। बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों? आच्छा, नंगौ। दिनैनि बे बर' बिजों सांग्रांथियारि जे मोनसे हाबाफारि लादों जोंनि संकस गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नैबे गलादाङि बा दावागुरि नैबे बाथौ मन्दिरनि लांगोनायावहाय आरो जों दहाय फुंनिफ्रायनो जोङो गलादाङि एमइ स्कुलनिफ्राय आराम्भ खालामनानै 5 किल'मिटारसो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ लानानै जों हान्जा सुरबाय। जोंनि अबजारभेसनाव जोंनि नोजोरावहाय जों दा ओरैबादि नुदों जे जोंनि गंफ्रोमबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरनि अनजिमाया बोसोरे बोसोरे लासैनो खमायलांगासिनो दं, बाङाय जालांगासिनो दङ। दा बाङाय जानायनि गोबां खारन दङ। खारननि गेजेरावहाय जों नैबे माखासे खारनफोरखौ जों बुंनो हायो जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि जों फोरोंगिरि मोननो हायाखै। जोंहा मोनसे दाबि दङ जे फाउन्डेसन खालामनाय जायो जेरावहाय जे स्कुलावहाय गथ'फोरनि भबिसतनि जे सोलोंथाइनि जे फाउन्डेसन गायसनथाय गुदि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि जे संखिया बे संखियाया बे अनजिमाया इनायनो खम। जों बर' साहित्य सभानिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय दाबिबाय थादों जे क्लास वाइज नङाब्लाबो मिनिमाम जाहाथे गंफ्रोमबो गुदि फरायसालियावहाय 7 फोरोंगिरि हरो, बेनि थाखाय जों दाबिबाय थादों आरो बे जोंनि स्टेन्डिं दाबि। दा माब्ला जाफुंगोन जों बुंस'नो हाया। बिनि सायाव बिटिसि सोरखारखौबो जोङो बुंदोंमोन, बिथांमोना जाहाथे बिनि सायावहाय इनिसिएटिभ लायो, नाथाय दाबो बे खामानिया जाफुङाखै। दा बर' बिजोङा जुदि थायाब्ला बा बे रोखोमनि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जोंनि बर' फरायसानि अनजिमाया जुदि बेबादि खमायलांबाय थायोब्ला हयथ' सानसे समाव बे रोखोम जाबाय थायोबा सानसे समाव माने जोंनि फरायसालिफ्रा माने खमायनानै बर' बिजोङानो हयथ' टटेलि गोमोरलांनो हागौ आरो मा। बेखौ गिनानै जोङो बे एवारनेस प्रग्रामखौ जोङो दा लानाय जादों। बे हाबाफारिखौ नाथाय जोङो जोंनि अबजारभेसनाव जों नुबोदों जोंनि बर' फरायसा आफादफ्रा गोबां जायगाफ्राव बेबादि माने प्रग्राम लायै जोंनि बर' बिजोंनि बा इडुकेसन एवारनेस सोलोंथाइनि जे सांग्रांथियारि हाबाफारि बे खामानिखौ मावबोबाय थादों बिथांमोनहा। जों बिथांमोननिसिम साबायखर होयो। दा जोंबो उफाय गैया, जोंनि जे बर' बिजोंनि अबस्था बे अबस्थाखौ जोङो नोजोर होनानै जोंनि गोसोआव मोनसे गिनाय फैदों आरो बेवहाय जोंनि पाब्लिकफ्रा, जोंनि गारजेनफ्रा, जोंनि गथ'फोरनि दिथागिरिफ्रा माबा मोनसे सन्देह दङ नामा बेखौ जोङो क्लियार खालामलायनो रायलायनायनि गेजेरजों राहा लालायनो माने बेखौ सोदांनायनि बा बर' बिजोंखौ बा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों बोरै फोथांनानै लाखिनो बेनि बेबस्थाखौ जोङो लानो जोंनि गारजेन, जोंनि फोरोंगिरि बिथांमोन, जोंनि फरायसा बिथांमोनखौ लानानै दिनै जोङो सावरायनो नागिरदों। बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों, बिथांमोना जथेस्थ' फैदों, जोंनि नोजोराव गोग्लैदों।
दा जोंहा बयहाबो कर्तब्य दङ जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि गारजेनफोरनि जोंनि फरायसाफोरनि बयहाबो बेवहाय माने आरो बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि रायजो राजा बयहाबो दायित्व दङ जे जोंनि जाय बिजोंखौ जोङो गोबां आन्दलननि गेजेरजों गोबां मुभमेन्टनि गेजेरजों जोङो बिनानैसो मोननाय जादों जोङो बे बर' बिजोंखौ 1963 1963 मायथाइनि 18 मे खालि जों बेखौ मोनदोंमोन मोननानै बेयो लासैनो ग्रेजुवेलि बियो दावखोनानै दिनैहाय बर' बिजोंजों फरायनानै MA पास जाबाय PhD जाबाय डक्टरेट बिमुं मोननो हाबाय डक्टर इन्जिनियार IPS SCS UPS UPSC बायदि गिदिर गिदिर माने साख्रि मोननो हाबाय जौगाखांबाय बुहुम फरायसालिफ्राव जोंनि जे बर' बिजों बे बिजोंखौ माने डिपार्टमेन्ट हिसाबै लानानै गोबाङानो माने गाव गावनि थांनानै थानाय जे राहा बे राहाखौ खालामनानै लानो हादों दा आं बुङो रायजो राजाखौ दे बर' बिजोंजों फरायनानै गिनांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै जोंनि बर' बिजोंनि माध्यमजों बर' बिजोंजों फरायनानै जों सार्भे खालामबा नुनो मोनो जोंनि ओनसोलावनो जोंनि गसाइगावनि खोथाखौनो बुंबाय आं जोंनि गसाइगावनि ओनसोलावनो जोंहा सन्जिब कुमार नार्जारी बिथां दङ बिथाङाबो सानसे समाव बर' बिजोंजों फरायनायमोन बिथाङा सासे IPS अफिसार जानो हाबाय आरो दिनैहाय जोङो बिथां रामेश्वर नार्जारी बारजाबिलनि बिथाङाबो माने बेयाव मोनसे रेकर्ड दंमोन आंहा बिथाङाबो बर' मिडियामजोंनो फरायनायमोन बिथाङाबो बर' बिजोंजों फरायनानै दावखोनानै सासे बिख्यात माने SS पास खालामनानै बिथाङा बर'नि गेजेराव सासे मानसि जानो हाबाय आरो बेबादिनो जोङो थांनाय बोसोराव सासे IAS पास जानाय दंमोन नङा होमबा दतमानि बिथां फोरमान ब्रह्म नोंथांमोनहाबो गोसोआव दङ हयथ' बिथाङाबो सासे बर' बिजोंजों फरायनाय गथ'मोन बेनि अनगायैबो जोंहा सेकादानियावबो दङ प्रानजित बिथांमोन दङ आरो बिथांनि बिदा दानसोरां नार्जारी बिथांमोनहाबो गिदिर गिदिर साख्रि मावबाय बेनि अनगायैबो जोंनि बामोनखुरायाव सासे दंबावो बिथाङानो जाहैबाय बिथाङा आंनि क्लास मोनसे गिबि बिथांनि मुङा दालिम लाहारी बिथाङाबो बर' बिजोंजों फरायनानै सासे बिराद गिदिर अफिसार जानो हाबाय बिथाङा दा गुजरातआव दङ ONGC आव ना IOC आव आरोखि दानसोराङासो ONGC आव दङ दा त्रिपुरायाव दं बिथाङा दा सार जों नुनो मोनदों बर' मिडियाम स्कुलफोराव फरायसाफोरबो गोमालांनो हमबाय खमायलांनो हमबाय बिनि बेलायाव बेखौ फोथांनायनि थाखाय नोंथांमोना मा आयदाफारि हाबाफारि सामलायगोन बिनि सोमोन्दै एसे फोरमायगोन जे बर' मिडियामखौ फोथांना लाखिनायावहाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै नोंथांमोना मा इनिसियेटिभ लानो नागिरो जोंथ' जोंनि आफादनि तरफनिफ्राय हाजासे जोङो माने जोंनि आफादा जेसेबां दिन दङ जोङो खुनु पद्दाय जोङो बर' बिजोंखौ जों फोथैनानै जोङो लाखिनो हाया जों फोथांनायाव जेरैखि जाया जोङो समजों खाब जानानै जे समाव जेरैबायदि जोङो बुद्धि कौशल बा जोंनि हाबाफारि जों लानांगौ बे रोखोम जों हाबाफारि लानानै जोङो बे बर' बिजोंखौ फोथांनायाव थैथाब थांथाब जोङो नाजागोन जेरैहाय जोङो जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेंखनाव थानाय संकसगुरि बर' थुनलाइ आफादनि सिङाव दिनै जों मोनसे फिसायैब्लाबो थेरेरे मोनसे प्रग्राम लादों थिग बेबादिनो गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि बेंखनावबो जों थिग बेबादिनो जों प्रग्राम खालामनो सानदों आरो जोङो 2017आव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादाबो सारा आसामावनो जेराव जेराव बर' मैखोम ओनसोल बे डिस्ट्रिक्टफ्राव बे जिल्लाफ्राव जोङो गंफ्रोमबो ब्लकनि गेजेराव जोङो मोननै जोङो हाबाफारि लानाय जादों जोंनि बे बर' बिजोंखौ बर' बिजोंनि जे फरायसाफोर बे फरायसाफोरनि खमायलांनाय
बे अबस्थाखौ नायनानै माबोरैहाय जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो हायो, माबोरैहाय जोङो बर' बिजोङाव जोंनि बर' फरायसाफोरखौ बारायहोनो हायो, बेनि राहा जों सुस्रांनो थाखाय बे सारा आसामावनो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। दा बेनि गेजेराव जवा बोसोराव जोङो बेखौ लानो हानाय जायाखै। दा देग्लाय फैगोन जे जोंहा उदालगुरि जिल्लायाव जोङो जोंनि बे 59थि बर' थुनलाइ आफाद जथुम्मा जागोन। बे जथुम्मायाव आरोबाव जोङो बिनि थाखाय सिन्था सरसा खालामनाय जागोन। जोंनि जिल्लानिफ्राय बे रेजुलेसन बा बे थांखिखौ जोङो गथायगोन आरो रायज्लायनो थाखाय जों खावलायबावगोन आरो मा। दा बर' बिजोङाव बर' फरायसा खमायलांनायनि गोबां जाहोन दङ। आं नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि फोरोंगिरिफ्रा आङो फोरोंगिरिफोरखौ आङो सोंखारिनो सानाखै। आं फोरोंगिरिफोरखौ जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ आं खावलायनो सानदों बेखौनो जे जोंनि बर' बिजों फरायसालियाव खुनु गुबुन माहारिनि मानसिफ्रा फराया, बेयाव जा फरायो जोंनि बर' फिसाफ्रानो फरायो। बे हिसाबै जोंनि बर' फोरोंगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों, मा राहा लायोब्ला जोंनि इयुन जेनेरेसन जोंनि बर' फरायसाफोरखौ जोङो जाहाथे गोजौ माने सोलोंथायाव दावखोलांहोनो हायो, बेनि बेबस्था माने बुंनो थाङोब्ला 80% बे राहाया जोंनि फोरोंगिरिफोरनि सायावनो गोग्लैयो होननानै आं सानो आरो मा। फोरोंगिरिफ्रा जुदि गोसो जायोब्ला जोंनि फरायसाफोरखौ चेलेन्ज मुडजों जोङो जुदि फोरोंनो आखायाव लायोब्ला बायदिसिना इभेन्ट्सखौ लानानै बायदिसिना आयदाखौ लानानै जेनिफ्राय नों खेला दुलानिफ्राय आरम्भ खालामनानै रंजानाय बाजानाय आरम्भ खालामनानै आरो बिनिफ्राय सोलोंथाइ गासैखौबो सरजाबनानै मोनसे जोंनि फरायसालिफ्राव जयफुल मोनसे आयदा लानानै जुदि जोंनि फोरोंगिरिफ्रा गोसो होसारनानै फोरोङोब्ला निस्सय जोंनि बर' बिजोङा माने थांनानै थागोनखौ जों आसा खालामनो हायो आरो मा। दा बर' रावा 8थि फारिलाइयाव हाबनाय मोनसे राव। बे रावा दिनैसिम आसामाव सेकेन्ड लेंगुवेज बा अफिसियेल लेंगुवेज होननानै बाहायजायाखै। बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? जोंनि बे बर' रावा 2003नि जे BLTनि गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों 8थि सेडिउलावहाय सोसनजादों। अब्लाबो बेयो गेजेट नटिफिकेसन हयथ' जाबाय, खिन्थु दुर्भाग्यबसत माने जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बेखौ दिनैसिमहालागै बेखौ मावख'फ्राव बाहायनायनि जेबो बेबस्था लायाखै। बे जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। आरो जों नुबोदों गोदो गोदायनिफ्रायनो दिनैसिमबो जोंनि खुनु जिनिसखौ माने मोजां भाबै जोंनि आसाम सोरखारा बेबादि सुफुंनानै होआखै। दा मोनखानाय जिनिसखौबो जों बाहायनो हायैया जोंनि थाखाय बे मोनसे लासिंसिं बाथ्रा। दा आसामनि मावख'फ्राव सोलियाब्लाबो जोंनि BTC मावख'फ्राव बेखौ बा BTC एरियायाव BTCआव जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ। बे डिस्ट्रिक्टफ्राव बेखौ बाहायनायनि बेबस्था जाहाथे खालामो, आं बेखौ दिनैनि नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों BTCनि अथ'रिटिखौ। बिथांमोनहा जाहाथे बेखौ माने BTCनि सिङाव बेखौ बाहायनायनि बेबस्थाखौ माबोरै खालामब्ला मा बेबस्था लाब्ला जों बाहायनो हागोन, जोंनि जनसाधारनफ्रा जाहाथे जोंनि बर' बिजोंनि माने बर' स्क्रिप्ट बा बर' भाषाजोंनो लिरनानै बो दरखास्थ' होनो हागोन। आरो बिथांमोनहाबो जाहाथे गावसोरनि नट्सफोरखौ बेनिफ्राय फाइल फुटाबफोरखौ जाहाथे बर' भाषाजोंबो जाहाथे बाहायो, बेनि बेबस्थाखौ जोंनि BTC अथ'रिटिफ्रा राहा लानांगौ आरो मा। अब्लासो जोंनि बर' बिजोंजों फरायनाय जायफोर जेनेरेसन, इयुन जेनेरेसनफोर, फैगौ जोंनि जेनेरेसनफ्रा माने बर' बिजोंजों फरायनानै BTC सोरखारावहाय मावख'गिरि अफिसार बा बेबादिनो गुबुन गुबुन बिभागनि माने मावख'गिरि जानो हागोन आरो गोरलैयैनो बे खामानिखौ मावनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो मा।
2020 इंराजि गोदान बोसोरनि नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों बयनिसिमबो आसाम आरो भारतनि आरो बुहुमनि रायजो राजाफोरनिसिम गोजोननायखौ हामलायनाय जासिहरदों। दिनै दावागुरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो संकस प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायावहाय बर' बिजों फरायनांगौ आरो बर' बिजोंजों फरायनानै गुन गोनां सोलोंथाइ लानायनि मोनसे जे हाबाफारि बेयो खोब बाख्नायथाव। दा दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ लाबोनायनि बर' बिजोङाव मोनसे हाबाफारि बेखौ लानानै दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरनो मिथिहोनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै जे मोनफ्रोमबो बर' गामिनि गुदि फरायसालि गोजौ फरायसालि आरो कलेजफोरावहाय जे बर' बिजोंजों फरायनानै गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बिनि सायाव हाबाफारि लाबोदों। फोरोंगिरिफोरजों सावरायनाय, गारजेनफोरजों सावरायनाय, फरायसाफोरजों सावरायनाय, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन मावख'नि अफिसारफोरजों सावरायनाय बे हाबाफारिखौ लाबोदों। दिनैनि थारिखआवहाय जों नुनो मोनदों आसामनि जायफोर दिनै अफिसारफोर बिथांमोना दिनै बर' बिजोंखौ बुथारनायनि माखासे हाबाफारि बिथांमोनहा आल'सना खालायबाय थायो, जायनि जाहोनाव दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोराव नांगौसेबां थि समाव बिजाबखौ गथायनानै होआ आरो फोरोंगिरिफोरखौ बिथांमोनहा नांगौसेबां दिनै बिथांमोनहा जगायनानै होआ। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो 278निबो बारा दिनैहाय फोरोंगिरि मासि लांदां जानानै दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समनिफ्रायनो गुदि फरायसालिनि बेलायावहाय एस पार क्लास मोनफ्रोमबो क्लासनि गेजेराव सासे फोरोंगिरि नांगौ होननानै दिनै जोङो डिमान्ड खालामबोबाय थादों आसाम सरकारनियावहाय। दा बे हिसाबै जोङो नुनो मोनगोन दिनै 2007 मायथाइनिफ्राय जोङो जाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जाबोनायफोरखौ जों फरायसाफोरखौ बरायबोदों। दा बेनि गेजेराव बिथांमोना दिनै जोङो NIT, IIT आरो गुबुन गुबुन फरायसालिफोराव फरायनानै दिनै बिथांमोनहा गावनि जे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों दिनै जयग'था जानो हादों। दा बे हिसाबै जोङो बर' बिजों फरायनानैबो सासे गावखौ गियानि गुन गोनां सोलोंथाइ दानो हायो। बे हिसाबै दिनै साफ्रोमबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ दिनै मोनसे बिसासाव बा फोथायनायाव लाबोनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै दिनै मोनसे हाबाफारि हान्जा सुरनाय जादों। दा बे दिनै बयनिसिमबो दिनैहाय बे हामलायनायजों लोगोसे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों जे गुन गोनां सोलोंथाइ बर' बिजोंजों फरायनानैबो लानो हायो बेखौ दिनैहाय बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मिथिहोदों। गोजोन्थों।